waktu itu menang ada. Ya udah punya. Kita mau. Dembah. Yuri nada. Konsiang alu ke. Kado dia pun. Alu apa bedera tuh? Bedera man bedera. Kita tak michigo. Warta. Ichkagang mobile lainnya lo experter. Ikon jaki. Sakan sih lah kan. Kaman yali nih. Peran nasib tergen dengan manci. Bima di bala walang singin ini. Mangsang deh. Mabilai. Nagara. Kageran nunggu. Naik naik. Serku nempan deng lai. Nageran zai nama. Mbak mati nempan dong lengklai. Nih, tuh nang naki kan. Ini kuak ibro nangai. Dom. Angke nempan nabi dia. Masih nageran apa yo? Nageran zai yo. Nung kayak korporo naik ke. Nung nempan. Korporo naik ke nung kayak besi bisa. Gabung sana sana nade naik. Bibu halangnya. Asla si bani mesan nangai. Nung saya itu amat tersapra. Si subai. Nodai. Subai. Nung kayak beda. Kita ambil. Ini breaking udah terbaik. Terus bagus kita nama? Oke. Guna mana? Kita kok. Gurung tarcun. Ayo sudah. Kok ini jangan. Video itu mana mana mudah ya salah. Kayak sini aku boleh. Video itu kalau makan ada lah bagus. Di terjadi ya time mau ini. 5% dah. Waktu itu menang ada. Ya udah punya. Kita mau. Dembah. Yuri nada. Naखौ होनसै नै लोगोफोर मैथाखौ एवफ्रामनानै बेखिनिखौ होजोबनोसै नाखौ एकदम गोथावहाय जानोसै दाना खोबना होनसै ग्लब ग्लब गोदौथोंसै मा जानो आंलाय जानो नङा लोंनोसो लोङा आं गाइखेर सा लोङा आं माला गाइखेर सा लोङो फुङावलाय ओंख्रिया गोदौसिगोन नायथ' मैया दख'ना गांनै लाबोनायखौ माबाना होनि आङो सुना होनि दहाय जि सुनायाव बावदों आं बेखौ स्राब होलाया ओरैनो सुनाल' होगोन बेखौ होनो गोनां गैला ओंख्रियाव सब होखाजोब्बाय आङो होमबालाय माथो नायनांगौ लास्टाव मोनबाय गोदौख्लायगोन ना गोदौवाखै नायाखैनो ओरैनो गोदौवाखै होनबाय आरो नोङो ना नायदो नायदो फोथाराव लांनो हाया माथो बोराय रायसो नुबाय सुनानैलाय गानखौ मोजां गांनै समायनाय नङा इखो मानो लाबोनाय सोमोन्दो मानसि समायनाय गैया होनदों ओमफ्राय इदि समायनाय नङा होनदों बिसोरो आङो इदिखौसो गाननो लुबैनानै माब्लाबानिफ्रायनो साननांदोंमोन मोनबोनानै गोजोनदों आङो ओमफ्राय जबायानो इदि आंबो इदि लाबोनो बुंनायखाय आंबो लाना फैबाय आरो इखो खिन्थु आङो ब्लु कालारनि बिदन लाबोथारगोन आं इदि साननानैसो थांखानांदोंमोन जायखिजाया मोनबायथ' दा समायमारनाय नङा नामा आंजोंबो मा मिथियो गानबासो मिथिगोन सिबोब्रा जोबोद जाबाय अरखौ बारा बुरजा होनानै एवनाङा खामनो नागिरो थावा सोबखांजोबो फिसा खालाम होनखादोंमोन आं दहायनो होखादो दे बेदरा मानो बेदरनो सेफ्लेदोबा माबादोबा बिजौखौ एबारजोंनो लुना होनांगौ
दिनैसो आरोलै बाप्पावो बेदरा लायनो दे मानो बेददेरो नोंजोलाय आंजोलाय माथो बेददेरा आलुआवनो दैयानो दंमोन खोमा नाखौ नों होजोबनो होआखैमोन ना होजोबाबाथाय गोखै बारा जागौमोन दा गोखै बारा जाबाङाखै बारा मोजां जादों गोखैद्रायबो नङा माबाद्रायबो नङा गोखैद्राय जायाखैना संख्रि नांगौ एसे हर संख्रिखौ होयो होमबाबो जेनेबा मालाबा सोरनिबा संनाय जानो लुगैयोना आंथ' संबायानो थाखायो मालाबा नोंनि संनाय जानो लुगैयोना आंबो अरा एसे होदोब्रा मा भाजानिया अरखौ एसे होदो जाबाय दे जाबाय खोनाबायना बाराद्राय रानलांजोबगोन नङाबा नो खुरबाय ओंखामा बाबानो खुरग्रोबाय लोगोफोर जों दा दसे उनाव जानोसै इन्थिनि माबा आं जागोन नों जाग्रोनो हाया नामा इन्थि खुरखाबाय बुस्थुआ गै थ' बेयाव बोग्लिबाय थानो होयोलै ओंखाम खुरनायाव नोंखौ सोरबो फैनो दां नोंखौ जाग्रो होनदों आंखौ उखैयाखै आंथ' उखैया जायो नामा फुङावबो जायाखै सानफुआवबो जायाबा मारै जानांगौ फंबाया आंनाव दै सेरखादो दै जगाव आंनो लानजोखौ होनांगौमोन बेनो इयावनो होखादो लाना गंसेयावनो ज' नामा